दिनै गामियाव ना सारनो नागिरदों रायजोनि नायनि मा ना मोनो नाय बरगयारि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नायगिरि बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मा नुयो मुसारिजों खोस्लिफानाखौ बोखोनानै गारगोरगोन। ओमफ्राय खेवालिजोंबो सारदों। जोंनि गामियाव न'खरसे दं, बेवहाय न'खरसेयाव सासे बयबो ओंखारजोबनांगौ आरो। ओमफ्राय जाय फैया बियो मोना नाखौ आरोखि। Nâng ba đạp mình phải nâng đi không vừa nâng không. Baneyakin ro, dah baneyakin. खोस्लिफाना गारखांनानै मुसारिखौ बोरिसिम बोखोनानै जमा खालामनानै बोखोगोन आरोना। मा ना मोनो बेखौहाय नोंथांमोना नुलांजोबगोन आरोना। बिराद गिदिर गिदिर ना थायो, जोबजासिम नायलांबानो जाबाय। दानाहाय मुसारिखौ बोखोबाय आरोना। गुमैया सुल मोनदों मासे। नैबेहाय बर्थनाव मागुर दं, खावै दं, सुल, कातला बायदि बायदि ना दं आरोना बेयाव। बिराद मोजां मोजां। बर्थना बुंनायखाय नाखौ दोनफैबाय आरोना मोनसे जायगायाव ज'नो। नायदो मा ना दं, मागुरबो दं आरो। जा मोजां मोजां गिदिर गिदिर बिराद ना थायो लकेल ना।
नाखौहाय सायहांबाय आरोना जायगायावनो सोरबा सायगासिनो सिखाबो गैया गनजोंसो बे कमन काट बारलि दङ माखासे नाखौ आं मिथिजोबा बेखायनो आं खोन्थाथ'नो हाला नैबेहाय फिथिख्रि दं ना मावा दं मावा बेंसि बायदि नाखौ गोदाबाय थुख्रा थुख्रा खालामबाय आरो जा दरसे गोलैयो बेखौ रानगोन गामियाव न'खरबेसे दं बेनो होजोबगोन मागुरखौबो गोदादों मानो होनबा थोनाय नङा आरोना